बे राजमिस्ट्रि सिमेन्टनि जेसेबां खामानि दं बेखौ नैबे आब'आनो मावदों आरो अब्ला आंनि हौवाया गैला आंनि हौवाया थैबायलाय आं फिसा उन्दै उन्दै मा जागोन मा मागोन मा सानब्रेनायजोंनो आं बे खामानिखौ सोलोंनानै आङो साक्सेसफुल जानाय बायदि जादों। दानिया जों नैबे आब'मोननिफ्राय गुवारै मिथिनानै लानायसै माब्रै माब्लानिफ्राय बे खामानिखौ मावा आरो मानि थाखाय मावनो गोनां जादों दिनै जोंनि बर' आइजोफ्रा नैबेखौ नोंथांमोना मिथिनानै लानो हासिगोन आरो दा आब'आनो जाहैबाय नै मेन हेड मिस्ट्रि होनांसिगोन राजमिस्ट्रि आब' जयमुति ब्रह्म नैबे दादगारि एरियानिनो आरो नैबे बाजै दुलुर बसुमतारी बे हेल्पार आरो बेबो माने माखासे खामानिखौ गोरोंजोबखा माने हेफाजाब होनायाव दङ आरो दा आब'आ माब्लानिफ्राय मावजेना होनदोंमोनलाय बेखौ? आङो 2003निफ्रायनो आङो हेल्पार मावफादों आरो बे हेल्पार मावै मावै मावनानै आङो मालाय मावनायखौ नोजोर लानानैहाय आङो कसिस खालामनानै आङो बे 4 बोसोर 5 बोसोर हेल्पार मावनानै बिनि उननिफ्रायनो आं मिस्ट्रि मावदों आरो आंनि मावनायखौ फसायना मालिकफ्रा डाइरेक्ट गावसोरो आंनो हाजिराखौ हौवाफोरजों समान होदों आरो ओमफ्राय गंसे न'खौथ' आरामसे लुखांनो हायो जागायजेननायनिफ्राय जोबजासिम? हायो ना? ओमफ्राय हेल्पार लानांगौ हेल्पार मोजां लाफानांगौ हेल्पार लाबाय मावबाय आरोना। आच्छा औ ओमफ्राय आब'नि गामिया? आंनिया 3 नं सनापुर। 3 नं सनापुर बियो दादगारि एरियानि बियो चिरां डिस्ट्रिक्टनि ओनसोलावथ' फ्राय मावजोबखाबाय गोबाङैनो मावबाय दिनैसिमाव गोबां मावबाय ना? आं न' गुदियावबो मावबाय न' गुदिनियाबो दासिमबो दं आंनि आखाइनि न'आनो दासिमबो दं आरो बुंनो थाङोबा BPFनि आमोलाव जेब्लानाखि लिथिं सफैदों बे समावबो 15टा आं थिखा लानानै मावदों आंनो हारसिङैहाय ओमफ्राय सासे मस्ला होग्रा हिन्जाव मानसि लाफादोंमोन बे मानसियाहाय दा गैला आरोना बेसारा बियो गोमालांबाय। बे हाउजिं न'आबो बे समावनो आङो 15टा 16टा बायदि मावदों माने आं हारसिं नङा बियो 3 लोगो नांनानै मावदों आरो। अब्लाबो थिखाखौ नों लादोंमोन? थिखायाहाय 28,000 खरि लादोंमोन जों। बे खामानिखौ नोङो गोसो जानानै मावदों ना माबा मोनसे उफाय गैयि जानायलाय मा साननानै जेन'बा मावजेननाय? आङो जेब्लानाखि बे खामानिखौ मावजेनदों अब्ला आंनि हौवाया गैला आंनि हौवाया थैबायलाय आं फिसा उन्दै उन्दै मा जागोन मा मागोन मा खालायगोन मा मावगोन राहा गोमानायनि गेजेरजों आं हेल्पार मावहैदों भुटानाव थांनानै बे मावनायनि गेजेरावनो आङो हेल्पारखौ सानबैसे मावनानै बेखिनिजों आं बेसेबां मावनानै जागोन 40 थाखा 50 थाखाल'मोन बे समाव बेखिनिजों आं मा खालायगोन फिसाफोरखौ फोरोंलांनांसिगौ बेबायदि आं सानै साननानै आंनि सानब्रेनायजोंनो आं बे खामानिखौ सोलोंनानै आङो साक्सेसफुल जानाय बायदि जादों आरोना। दाथ' रोंजोब्बायानो दाथ' रोंजोब्बाय दाथ' अनेक मानसियानो दा बुंनाय बायदि जायो खाथि खालानिफ्रा हामजानाय मानसिफ्रा गासिबो लेंहरो आरो फिसा फिसौ खामानि बिदिनो हारसिङै हागोन बायदि खामानिखौ गावसोरनो हामजानानै न'आव थांनानै लेंना लायो। जेसेबांनाखि बे मावदों आं होसो सोंफैयाखै मालाय गावसोरनो न'आव थांनानै सोंनानै लेंना लायो आरोना ओमफ्राय आं मावफैयो गावसोरनि हामजानाय बायदि गावसोर लेंहैयो आं फैयो। ओमफ्राय आब'नि दा न'खराव साबेसे माबायदि सोर दङ? आंनिया फिसाला 2 दङ दा सासेयाहाय बिदिनो जानला मोनला बिदिनो माबा माबि मावो जेब्लानाखि आंनि फिसाला गेदेरा जेब्लानाखि मेट्रिक फाइनाल होनांसिगौ अब्ला आंनि आखाइया खामानि मावनो हायि जानानै आखाइ लोरिनानै फिसा देरसिना लेखा फरायनायखौ गारनांदों आंखौ मावनानै जाहोथ'नांदों बे समाव ओमफ्राय मेट्रिक होनांगौ गारनांदों नैबेनिफ्राय फिसायाहाय गेदेरा फरायाखिसै थाबाय आरो बेनिफ्राय जाय गोरलै बे दा फरायगासिनो दङ फिसाला गोजा ओमफ्राय दा जाय गोरलैसिन फिसाला इयो दा बेंथलाव फरायगासिनो दङ बेंथल कलेजावहाय BBA आव फरायगासिनो दङ देग्लाय कमप्लिट जाहैसिगोन आरोना। गासै आइजोफ्रानो गोसो जायोब्ला बे खामानिखौ मावनो हायो ना हाया? बे खामानिखौ जाय मानसियाहाय गोसो होनानै गावखौनो गोसो होसारनानै जे खामानिखौ मावगोन बेखौ हायो आरो रावबो खामानिया रावनिबो नङा हौवानिबो नङा हिनजावनिबो नङा जाय जे खामानिखौ मावनो थांखि लागोन बे खामानिखौ साक्सेसफुल खालामनो हागोन। जेरैनाखि जाय सासे आइजोआहाय फरायनानै सोरबा हौवानि खामानि अफिसार खामानिखौ सलायनो हायो मावो बे खामानियाबो बेनो एखे लाइनावनो सोरबा सासे
हिन्जाव सोरबा सासे आइजोआदि बियो मावनो हाया बे अफिसाराव बे सियाराव जिरायनो हाया बेबो नङा बेबो बिथाङा बेहाबो गोसो दंबा बेबो बै सासे हौवानि सियारखौ सेनानै लानो हागोन बेबायदि मावनो हायो जोंनि बे खामानियाबो आखाइनि खामानियाबो बेनो उनावहाय मावलांबावगोन ना आरो मालाबा जिरायथ'नो सानबाय आब'आ आङो दा फिसा फरायनाय हिसाबै आङो खामानिखौ सोरबाया आरो बिदिनो अननानै लेंनानै लायबावबा आरो मावबावगोन आंनि देहाया जेसेबांखिनि आं हागोन एसेबांखि आं फिसाखौहाय सहाय होगोन आरो फरायनायखौहाय फरायनो थाखाय आङो राहा होगोन ओमफ्राय हाजिरा बेसेबां बायदि दा मोनो आब' आंनो अननायनि गेजेरजोंहाय न' बेक्तिफ्रा आंनो दा 600 खरि हरो दिनाव जाहोनाय दंदेनो जाहोबावो आरोबाव ओमफ्राय बाजियालाय मा मिथियो बिनि बारै माबायदि मोनो बिनि मावनाय दांनाय नैबे बाजिया बेजों आब'जोंनो मावफायो नालाय माबायदि आं मोजां मोनो बिनि मावनायखौ फसायो आङो आरो आखाइफ्रा मोजां रोखोमनि मोजां मावो जेराव दा नोंथांमोना नुबाय बे भिडिअ'नि गेजेरजों गासैखौबो नुबाय मिथिबाय बेनिखायनो जोबनायाव आरो जुदि नांगौ जायोब्ला खाथि खालायाव गोजानद्रायावथ' थांनो हानाय नङा हिन्जाव मानसि गोजानद्रायाव थांनो हानाय नङा नैबे एरिया दादगारि एरियानि जायफ्रा नुबाय खामानिफोर मावहोनो गोसोब्ला लेंहरनानै मावहोनो हायो नैबे आब' जयमति ब्रह्मखौ आरो बेजों लोगोसे सोरबाफोर नागिरनानै फैनानै हेफाजाब होफैनो जुदि गोसो जायोब्ला नोंथांमोना नैबे भिडिअ'खौ नुनानै नोंथांमोना लोगो हमफैनो हागोन नाम्बार 3 सनापुर दादगारि एरियानिनो नागिरनानै नोंथांमोना फैनो हागोन हेफाजाब होनो गोसो दङब्ला आरो बेजों लोगोसे जोङो बेखौ सोलोंनांगोन दिनै खामानिखौ आन्दायनो नाङा जेखौ नोङो गोसो जायोब्ला जिखुनु खामानि हौवाफोरनि जा हिन्जावफोरनि जा मावनो हायो बेथ' आरो राजमिस्ट्रिनि खामानि नाथाय बेनि अनेक साबसिन खामानिफोर दं जोंनि लाइमोनफ्रा मावनो हायो जुदि नैबेबायदि बैसोनि सासे आइजोआनो मावनो हादोंब्ला हायो आरो हायिनि खोथा गैया दा बेखिनियावनो इच्छा जायोब्ला हायो बेनो आरो दा जोबोद हामबायसै आब' जयमति ब्रह्म जिउ गोलाव जाथों आरो बाजै दुलुर बसुमतारी बेबायदि आरो दे हामबायसै।